बयनिसिमबो गोजोन हामग्लायनाय बावहरदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जिउआ जाहाथे बिदिनो जोबोद माने सुखु गोनां जायो, गोजोन जायो, जों आसा खालामबाय। स्ट्रेटेजिनि बाथ्रा नङा, जोङो सिगांनिफ्राय नुबोदों बड'लेण्ड बिनायनि जारिमिनानो बिदि। माखासे समाव गुबुन हारिया बादा होदों, माखासे समाव जोंहाबो साफा सानै जोलैनि हांगार बायदि ओंखारदों। बिथांमोनाबो माने बड'लेण्डखौ गेजेर गेजेर बादा होनो नागिरो। माखासे गावनि सार्थनि थाखाय जोंनि जा जातिनि सिमां, जोंनि हारिनि सिमां, बेखौ एसिमिलेट खालामनो थाखाय माखासेया नाजायो। उन्दै उन्दै किसुमान माने बाथ्रानि थाखाय, गावनि सेल्फ इन्टारेस्टनि थाखाय जोंनि जातिनि ग्रेटार इन्टारेस्टनि बाथ्रा, बड'लेण्डनि बाथ्रा, बेखौ बावगारलांनो नागिरो। दिनै नोंथांमोननि गेजेरजों आं खावलायनो नागिरदों, जायफोरा बड'लेण्डखौ बादा होनो नागिरदों, जायफोरा बड'लेण्ड बिनो नागिरदों, बनसुआ दिनै हारिनि थाखायसो बड'लेण्ड बिनो नागिरदों आरो बेखौ जायफोरा बादा होनो नागिरदों, बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों, बै असमियाफोरनि मेख्ला सादर सिङाव बिथांमोना हाबनाया मोजां, जुदा जातिनि बाथ्रा सिन्था खालामनो जुदि हालाबा। बिथांमोना अजद होदों जे गावसोरनिसिम जेबो इनफरमेसन हरालासे पटफलिअ गथायदों। माखासेयाव पलिटिकेल एंगोलबो थायो। बयबो मिथिगौ, माखासे सुबुंफोरा एसे पलिटिकेल मेर पेसाव एसे मेरायलायनानै थायो। माखासे गनतान्त्रिक संगठन होननानै बुंना लाग्रा, जातिय संगठन होननानै बुंना लाग्रा दैदेनगिरिफ्रा हर हर थांनानै, मोना मोना थांनानै, सोरनिबा सोरनियावबा खोमसि खोमलायाव थांनानै लाल साहा लोंनोबो थांनाय जादोंनो। दा बेनिखायनो एसे गोदान जेनेरेसना मालाबा गोनो गोथोबो जानो हानाय। थेवबो बिथांमोनखौ आं खावलायनो सानो दिनैनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव खोब खम समनि गेजेरावनो बड'लेण्डनि सोमावसारनाया जागोन आरो बड'लेण्ड बिनायाव साफ्रोमबो बर' फिसाया जों ज' ज'यै खामानि मावगोन, जों आसा खालामदों। बड'लेण्ड बिनायाव रावबो जोंखौ हमथानो हाया। बियो सोरबा असमियानो जाथों, सोरबा फारियाव जाग्रायानो जाथों, सोरबा सिरा जानायानो जाथों, बड'लेण्डखौ जों जेरैखि जाया लाबोगोन आरो बेनि थाखाय जों आल्टिमेट सेक्रिफाइस होनो थाखाय रेडि आरो गोदान जेनेरेसनाबो बेनि थाखाय प्रिपेरेसन जागासिनो दं। गैया, हारियाव माखासे इसुसफोर दङ। बयनिख्रुइ गिदिरसिन बाथ्राया जाबाय बड'लेण्डनि इसु। बड'लेण्ड इसु जोबागौमानि हारिनि खामानि मावनो थाखाय 100था हाजारथा संगठन जोनोम जानोबो हागौ, नाथाय जोंनो बड'लेण्डखौ नांगौ। बड'लेण्डनि सार्थआवसो जोनोम जादों, सोरबा सासे सानै लिडारनि उदै सुफुंनो, सोरनिबा सेल्फ इन्टारेस्टखौ सुफुंनो थाखाय नङा, बड'लेण्डनि थाखायसो जोनोम जादों। आरो जुदि बड'लेण्ड बिनो थाखाय 100थाबो संगठन जोनोम जानो गोनां जायोबा जोनोम जानाया मोजां। जायफोरा बुंदों, बिथांमोना हर हराव थांनानै बे पलिटिकेल नेताफोरनि, राजखान्थिगिरि नेताफोरनि आथिं हमनानै आथिंखौ सोलायो। लाजिनाया मोजां जायफ्रा बिदि बुंदों। इयुन समाव नोंथांमोननि मिसन आरो भिजनफोरा मा मा? मिसना क्लियार, बड'लेण्ड नङाबा खुनु कम्प्रमाइस खालामनाय गैया, रावजोंबो कम्प्रमाइस खालामनायाव गैया। फंसेल' बाथ्रा, जोंनो बड'लेण्ड नांगौ। আপোনাৰ সন্তান জিএনএম বা এএনএম নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগ্ৰহী নেকি? দৰিদ্ৰ সীমাৰেখা তলৰ মেধাৱী ছাত্ৰীসকলৰ বাবে সুখবৰ আনিছে কোকৰাঝাৰ চেম কলেজ অফ নাৰ্ছিঙে। 2 আৰু 3 বছৰীয়া নাৰ্ছিং পাঠ্যক্ৰমৰ বাবে আগবঢ়াইছে 50% ৰেহাই। এই সুবিধা লাভ কৰিবলৈ শীঘ্ৰে যোগাযোগ কৰক 9854550697 আৰু 9854300175 নম্বৰত। যোগাযোগৰ অন্তিম তাৰিখ 5 মাৰ্চ 2022।